हेलो लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं ओंखाम ओंख्रि संगासिनो, ओमफ्राय न'आव रावबो गैयैखाय आङो मा खालायनो हारसिं बरिं मोननायखाय ओंखाम ओंख्रि संनायखौनो आं भिडिअ लाबोस्रानो सानबाय। लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंजों लोगोसे नायफालांबाय थादो लोगोफोर। दायो आं भिडिअखौ बिदिब्ला स्टार्ट खालामसै। बेयाव अनला मुला हानानै लाखाबाय आङो, ओमफ्राय बेखौ जोगोनार लाब्रा एवनोसै, ओमफ्राय अनलाजों आलु मुला। मुला आलुआ जाबाय, दै होनानै रुइहोनोसै, अनखौ होनोसै, ओमफ्राय बिनि उनाव खारै होनोसै। ओरैजाय जोगोनार लाब्रा ओंख्रियाव दै होखाजोब्बाय। बायराथिं अखा हागासिनो नै, माइ जादाखै आइयाव दा बानायदों, आइनि दा बानायनानै माइ बानायनाय दा बेयो। बायराथिंबो खनसे नायनानै फैनि आं, र' बोरमा फैबाय थायो। दा मैथाखौनो जालांजोबलायगोन नङाबा। मैथा दङ नै, बोरमा फैनानै जालांबाय थायो। दा खिलिदोंना मोजांनो, ओमफ्राय जाफैबाय थागोन बिसोरो मोनजादावबाथाय। मैयाबो फैदोंआनो मोन, नै फांसेखौ जालांबाय, नै फांसेखौ जालांबाय। दा मैया मोनजादावबायना दिनै जाफैबावगोन बिसोरो। फुल आराम बारथारदों नै। मारिनानै थाफिनसै आं, रावबो गैयियाव गिलायलाङो आंहा। नै गोदौबाय आंना ओंख्रिया, रुइग्रोथोंसै, रुइबाथाय बे अनखौ होनोसै, अन होखांनानै खारै होनोसै। आंना जोगोनार लाब्राया मोनबाय, जोगोनारा नोगोर गोदै जाखादों, नोगोर गोदै, सिनि होनाय बायदिसो जाबाय गोदैनो। आं ओंख्रि संबाय थानायावनो बोराया फैना होदोंलानै लोगोफोर। बोराया फैनानै होबाय, गिबावो आङो, नायदो नै। सिखाव फैदों।
स्कुलाव थांफिनबाय लोगोफोरनै दायो फैफिनसिगोन दा फैबा ओंखामखौ जानोसै आंना अनलाया मोनबाय दायो मोनाबाय ओमफ्राय लोगोफोर आं फुजा होनो नागिरबाय दा दिनै बिस्थिबार फुजा होनांगौ फुजा होनो ओंखारबाय आङो नै लोगोफोर